गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनैनि टपिकआ बिराद डेन्जार जागोन नोंथांमोनासो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ नङा होमबा लोगोफोर दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नित्य नोंथांमोना मिथिगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर आरो सोरहाबो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे आरो सोरबा साबस्क्राइब खालामखादोंबा जेबो नङा आं दिनै माने दिनैनि भिडिअनि टपिकआव फंनैसो बाथ्रा बुंगोन नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय दिनै जोंनि आसामाव बिराद गुदुं बिराद थासारिया बिराद गाज्रि जाना दं नङा होमबा लोगोफोर मोनद' हारिया एसटि बिदि नङा होमबा लोगोफोर बे एसटि बिनायनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन जोंहा दिपेन बर' साराबो बुंदों बिनि मोनद' हारिनि एसटि बिनायाव दिपेन बर' सारा मा बुंखो बेखौ नोंथांमोना निस्सय मिथिनो मोनगोन दिनैसिम जोंनि मानगोनां दिपेन बर' सारा मोनद' हारिनि एसटि बिनायाव मा बिबुंथि बुंखो मा माने सावरायखो बिथांमोनाथ' ससे क्लिप भिडिअखौ नुयोब्ला मिथिगोन आं बेखौनो बुंनो सानोखि जोंनि बर'फोरा मालायनि एसटि बिनायाव नांफानो दरखार गैया दै आं दा बुंखादों मालायनि एसटि बिनायाव जोंनि बर'फोरा नांफानो डाइरेक्ट नांफानो जेबो अधिकार गैया दै लोगोफोर दा बुंखादों आङो सोरखौबा नाम सोसननाय बा सोरखौबा माने मुं थिसनफानानै बैसोरनि मोनद' हारिनि एसटि बिनायाव जोंनि बर'फोरा एकदम नांफानानै माने जेबो लाब गैया बेनि समावनो नैबे दा फैबाय थानाय नभेम्बर 25 तारिखआव जोंहा आसामनि बिसायख'थियाव जोंना सिएम हेमन्त बिश्व शर्माया जोंना मोनसे माने बिधान सभायाव मोनसे माने मेल खुंफुंनो नागिरदों आरो नङा होमबा लोगोफोर बे मोनद' हारिनो माने एसटि बिनायनि बे माने बिधान सभा मोनसे माने मेल मोनसे गिदिर मिटिं खुंफुंनो नागिरदों बेयाव माने बिसोरनि एसटिनि बिखय बाथ्रा खोथा सावरायगोन नोंथांमोनखौ माने दिपेन बर' सारा माने निउस लाइभनि थ्रुयै एबा माने बड'लेण्ड रादाबनि थ्रुयै माने बुंहरनो हानायखौ नुनो मोन्दों नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायब्ला मिथिगोन थौदो बिदिबा ससे क्लिप भिडिअ नोंथांमोना नायलांग्रोदो साननि 11:30 बाजियाव कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम मोन 14 ट्राइबेलनि माहारिनि जानानै आरो सिसिटुवानि जानानै आदित्य खाख्लारि सिसिटुवानि चिफ कनभेनर ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंजों लोगोसे उमेश दैमारि जोंनि लोगो आफादगिरि आरो आरसुनि राभा स्टुडेन्ट इउनियननि डक्टर सुभाष राभा जेनेरेल सेक्रेटारि टिएमपिके मिसिं स्टुडेन्ट इउनियननि गाहाय नेहाथारि सान कुमार पांगिं जों मोनसे डेलिगेसन टिमा नेशनेल कमिसन फर शेड्युल ट्राइब बिनि गाहाय मासिगिरि चेयारमेन अन्तर कुमार सिंह बिथांखौ जों लोगो हमो बिथाङा गोदानै थिसनजादों बिनि सिगाङाव हर्ष चौहान दंमोन 2022 सनाव जों हर्ष चौहानखौबो जों लोगो हमदोंमोन आरो जों मोननै दाबि लाखिदों जे आथिखालाव आसामाव थानाय मोन 14 ट्राइबेल दङ बे ट्राइबेलफोरनि कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइट्स बिनि सेफगार्ड आरो बिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ जोंनि रक्षणाबेक्षणनि थाखाय खामानि मावनांगौ आरो जोङो गासै बिथिङाव थाखानाय ट्राइबेलफोरा जेरैबायदि सुजुग सुबिदा प्रिभिलेज राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ मोननांगौ बिनि थाखाय एनसिएसटिआ खामानि मावनांगौ होननानै जोङो खावलायदों लोगोसेयैनो मोनद' जौगासारनाय आरो गोबां पपुलेसन थानाय जे हारिफोर दङ आसामाव बिथांमोना एसटि दाबि खालामबाय थादों आरो बेखौ लानानै आसाम सरकारा फैगौ 25 नभेम्बराव आसाम बिधान सभायाव रिकमेन्डेसन लाबोनो नागिरदों दा बेखौ लानानै जोङो दिनै बिथांजों गोथौयै गुवारै सावरायो 2019 सनाव एनसिएसटिआ मोनद' हारिनो पजिटिभ रिकमेन्डेसन होदोंमोन जे मोनद' हारिया एसटि जानो हानायनि क्राइटेरिया दङ होननानै आरो बै समाव नन्द कुमार साय जाय चेयारपार्सनमोन बिथाङा बेयाव प्रेजेन्ट थायाखैमोन बिथाङा बे खोथाखौ जोङो सावरायबाय आरो जों खावलायदों 2019आव जाय रिकमेन्डेसनखौ हरदोंमोन बेखौ रिभिउ खालामनांगौ आरो मोनद' हारि एसटि जि दाबिनाय आरो एसटि थिसननो नागिरनाय बेखौ जोङो अपोज खालायनानै बिथांनो जों बुंनानै फैदों बिथाङा खोब पजिटिभ जे थाखानाय एसटिनि आपत्ति खालामदोंमोन नाथाय राजनितिक कारनाव भाइस चेयारमेन आरो सानै मेम्बार बिथांमोनखौ लानानै भाइस चेयारमेना मोनसे रिकमेन्डेसन हरदों मोनद' हारिनो पजिटिभ रिकमेन्डेसन हरदों लकुर कमिटिनि बायदियै जायफोरा क्राइटेरिया गैया बे क्राइटेरिया गैयै मोनद' हारिखौ आरो एडभान्स आरो पपुलास जायफोरनि सुबुं सानखो 2 कौटिनिबो बारा
बिथांमोनखौ रिकमेन्डेसन हरदोंमोन आरो 2019आव बे रिकमेन्डेसन बायदियै राज्य सभायाव बिथांमोननो एसटि होनांगौ होननानै बिल टेबोल जादोंमोन। दा बेखायनो दिनै सेफगार्ड आरो थाखानाय एसटिनि कुनु कारनाव खहा खालामनाय नङा। 45 लाखनि जायगायाव 2 कोटि जाबसिननायखौ बिथाङा माने गनाया होननानै जोंनो खोथा होदों आरो रिभिउ खालामनांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बिनि सायावबो खामानिखौ धंस खालामनानै सोरनोबा अधिकार होनायखौ जों मालाबाबो लुबैया। बे खोथाखौ जों एक्सप्रेस खालामदों। आं बेखिनि